चिरां जिल्ला हज' आफादा जिल्लानि गासै 22 सा हज' दावबायारिफोरखौ मान बावदों। मोनसे मेहेरगोनां जथुमनाय हाबाफारिनि गेजेरजों 22 सा हज' दावबायारिफोरखौ मान बावनाय जायो। चिरां जिल्ला बरथला जामे मस्जिदनि लांगोनायाव लेङाइ जिल्ला बेंगिरि रिंखां मुसाहारिनि मासि आजावनायाव 22 सा हज' दावबायारिफोरखौ मान बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। हाबाफारिनि गेजेरजों मुलुगनि गोजोन आरो हानजानि थाखाय जथायै आरज गाबनायखौबो मावफुंनाय जायो। मान बावनाय हाबाफारियावनो बाहागो लायो इएम रन्जित बसुमतारी, एमसिएलए माधव छेत्री आरो एमएलए जयन्त बसुमतारीयाबो बाहागो लायो। আজি চিৰাং জিলা হজ কমিটিয়ে আমাৰ চিৰাং জিলাৰ পৰা 22 জন দুটা সাব ডিভিজন বিজনী আৰু কাজলগাঁও দুটাতে 11 জনীয়াকৈ হজ যাত্ৰীসকল আছে। তেখেতসকলক আজি আমি বিদায় সম্ভাষণ জনাইছোঁ চিৰাং জিলা হজ কমিটিয়ে। আৰু লগতে ইয়াত আমি ভেকচিনেশ্যনো দিম, কাৰণ চিৰাং জিলা হজ কমিটিক ভেকচিনেশ্যন দিয়াৰ দায়িত্বও আমাক দিছে। যোৱা বছৰলৈকে আমাৰ বঙাইগাঁৱৰ লগতে আছিলে। তো এইখিনি সময়ত মই দোৱা মাগিছোঁ যে আমাৰ 11 জনীয়া হজ যাত্ৰীসকল য'ত নেকি মক্কা আৰু মদিনাত যাব, তাত গৈ তেখেতসকলে সুশৰীৰে সুস্বাস্থ্যৰে তেওঁলোকে তালৈকে যাব পাৰক আৰু সুস্বাস্থ্যৰে তেওঁলোকে আকৌ ঘূৰাই আহিব পাৰক। তেখেতসকলক মই মানে আল্লাহৰ ওচৰত ভগৱানৰ ওচৰত মই দোৱা মাগিছোঁ আৰু মানৱ জাতিৰ কল্যাণৰ কাৰণে মানৱতাৰ কাৰণে তেখেতসকলে আহি কাম কৰিব পাৰক, সেইটোকে মই কামনা কৰিছোঁ। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामा नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइव क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेंट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।